जों कथालायनानै बागै मिटिं आसुखा जों फादानि हास्टेव अन्तत 4-5 बार जों मिटिं आसुखा हेंकाकाय अन्यान्य राजनैतिक दल जेरकम किसु बर' खामिया तंमाने हाय गाय आफ्रोचिनी एनएलएफटी बाय टिटेपनि बिसिंगबो आनि मथाव बर' किसा खामिया तंगो बुंनो मथाव बर' किसा खामिया तंग कक बांनाय रखंता गाय जार दरने जों कथानान बागै अनेक चाइतक लाइफानो किसु नेतारक चाइतक लाइफानो किसु बर'नि बागै जों आफ्रो कथाय मालायलिया आहायफानो चिनी ताखक सुरन दे बर्मा तिनि आथर मुराव एटिटेब एनएलएफटी न किन्तु बिसना थामसाकाय मुथुका माइचारि लाइका कगलायनाखाय कगलायथनो चिनचाराबो थाङै थुइकाय पुइतो सालायखा एकाकाय अमतिखाय कमानि यागुलो न जों अलाखाय किसु किसुता उनको लाइखा इन्डिभिजुअल बो जों कम्युनिकेशन खायखा हेंकाय तिनि एनएलएफटी वो जरा खायनाय बर एक समय आं बेनो कलेज जों एक लगे न पढिलाय माने काय बन्धु फानो तो जखन ते मथा आलादा थांलायखाबा आफ्रो ताइकुसु खायनाय मतन करे तबे जों साइतखा अनेक साइतखा विशेष कइरा जों साइतखा जे कथालायनानि बागै किन्तु एनएलएफटी नि किसु बरक माने ताम हिंसानानि इगु प्रब्लेम तंगो ओ इगु प्रब्लेम न जों कथाय मालायलिया तबे जों खाय जतन कनानि एगा आबनि यागुलो जे इंटरनेशनल जे सिचुएशन किसु हामियानि बागै आं आफ्रो बांलादेश तंमाने बारमा थांफायखा बारमा थांमानि परे यागुलो आं तैसा बांला फाइमानि यागुलो सालनि सातामकेन आं रमजाकमानि यागुलो हंकाकाय आनो आरो तनिखा 22 दिन मतन आं आर्मी कास्टडी तंखा बंनि लकाबो तमन पराखाय अर इंडिया गभर्नमेन्टनि जे उनको मांखाकाय स्वराष्ट्र दप्तरनि कागज थांमान पराखाय बर आनो फुनुमान पराखाय बर आनो এই মেঘালয়नि दाउकी बर्डार टेके हेनोवर खायगता तारपर तो आं आनि जीवन जेलो तंखा 3 बছর 4 मास 16 दिन आं जेलो काटिखा प्राय 15टा मतन केस पाइमानि यागुलो आं केस ताकायसा वो बेल नाय फायका काय ताबुक बानि केस फाइतंगो सिगां कायसा केस फायका यां बिश्रामगन्ज बखागनि एंगो तांकुलिनो थास थांया एंनि आनि केस कायसा फायका को अमनता हिंगा काय कथानानि बागै जों चाइतखा आहायपाना ताबुकले जों नखर फाइमानि यागुलोले आं फाइमानि यागुलो न जों जारा किफिलि फाइनाय रंग न आं न साबखा साबै एनएलएफटी हियावै टी एटीटीएफ हियावै ता इनको टीएलओ हियावै टीटीबीएफ हियाव जतन न थुमै प्राय 48 टा संगठन बरक अनेक बरक बुरां थामैका हिंकाय पानी सागरको थाङैबो आं मालायखा तेन बिना आमालनि बर रगनो जतन न थुमैया कइनो जों टीवाईपीसी हिने मथा कैसा खलायकाता काय खलायै न जों उ जारा डिप्राइभ बुंतंनाय जारा चुक्ति खाय फाइबो बा सालेन्डार खाइबो अनेक बरक ताबो पुनर्बासन माया रक दंगो केस पाया रक दंगो का आब्रंनि न तै सरकारबे कक सालायना बागै न कासेल मथा नांगो का आबोनि बागै न जों टीवाईपीसी न खायै जों सबाव नखर माता सिलाइनि सबानि यागुलो ताबुक तो नगा दंगो ओंके निनि एमां तामो बो प्लेटफर्म तै तिप्रा सारकनि मानथाय सकथायरकन सुफुंनानि बागै नों सामं खालायनानि मसं मान सबं तामो एमां तामाबनो किसा स्राय खारि ताबुक हंकाकाय जेहेतु जों नायो चिन्ति प्रसाद हानचा उंथन काकाय चिनि बुबागरा बो कांग्रेस याकामनि उलोन आं बबाय थांका आबन आगेबो थांका तबे बुबागरा न कांग्रेस आगे बो तंफुरो प्रेसिडेंट तंफुरो न साका न कांग्रेस जॉइन केना महरा सां कांग्रेस जॉइन खालाया तामनि बागै काय कांग्रेस तंगै चिनि दफानि कक साइमेया काय आबो बुबागरा बो मानलिया आबन बाय बो रिजन निखा गाय ताबुखाय बुबागरा जेहेतु चिनि दफान थानसा खलायै जे सभा खलायनानै कक साइतं गाय ताबुबागरा बाय उजेबो मथा जे तिप्रा जे नन पॉलिटिकल पार्टी जे अर्गेनाइजेशन जे खायतंमानि अरन बबायन ताबुक सामुं तांनाय हिना आं वानसुगो तबे तामन हिंकाकाय जतन न तैनानि बागै महाराजाबो मा चाइतंनाय बो याफ्रि मारमनाय आं महाराजानो बो सानाय जे जतन बाहायके तै दुलुइमान कक थाइसा खलायमान अबनि बागै आं बुबागरानो सानाय का बुबागरा तै सान सातामनि परे न फाइनाय त्रिपुरा हास्टेबो गाय जोंनबो मिटिंग नुंजाक गा मिटिंग बो जों ककति सानाय जो अकगनो जे जों थानसा खाय बुतिके मुभमेन्ट खलायमान चिनि दफानि बागै गाय जों थानसा खाय जुदि मुभमेन्ट खलायमा खांजाकाय चिनि अनेक किसुनो जों माननाय बुजेमन मानमाने हायता अब अकगनो आं सानाय बानो गाय बुसकांनि सालकाय आं डेमोक्रेटिक लामा तैनो त्रिपुरा हास्टेबो একটা नन पलिटिकल नि आन्दार तंगैनो आं दफानि बागै सामुं तांना मुसुंगो कोनो पलिटिकल पार्टी नि आन्दार तंगै खला आं खायनानि मुसुंजा कारण आरो गाय सार्तनि कक तंग थांगो गाय आगि बलं तंबानि कोनो सार्तनि बागै आं सामुं तांमायनिया गाय ताबुकबो आं कष्ट खायफानो
tabo dofani bagui sira khok tongo.